माने ओरैबादि जाबाय माने रायजोखौनो मोनखाबायनो रायजोखौनो मोनबाय जोङो माने एडमिनिस्ट्रेशनखौ जोङो मडिफाइ खालामै ट्रान्सफरमेशन खालामै दिनै मोनसे शक्तिशाली मोनसे एडमिनिस्ट्रेशन दानो हाबाय होनना बुंदों दाना डिसिखौ मानो कन्ट्रल खालामा दा डिसिआ जुदि गावनि कन्ट्रलाव दङब्ला बे कमिटियाथ' फाइनाल कमिटि जानो नाङा नङा होमबा आरो बे कमिटियाथ' सोर दानाय बे कमिटियाथ' प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो दानांगौमोन बे माबाखौथ' बिटिसि नि एग्जिकिउटिभ काउन्सिल चिफ डिपुटि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बारफ्रासो बेखौ दानांगौमोन नङा होमबा बेखौ सोर दाना लाखो सिंगल डिसि बाक्सा गावनो मालाय अर्डार बरनना लाबाय खारन बिथांमोना तेजपुराव जेला केबिनेट जायो प्रत्येकटा डिसिखौ दायित्व होदों बे आसाम केबिनेटआव लानाय डिसिसनखौ बिटिसिआ माबोरै गनायना लाखो बेहाय रोंगौब्ला मानो बाहायना लाखो बेहाय लानांगौथ' खोथा गैयामोन दा अब्ला बिटिसि दं दा जे बिटिसिआ एक्जिस्टेन्स दं जोङो बुङोब्ला गावखौनो जाम्बा होननानै सानना लानायनि बागै जेबो गैला आरो जोंथ' सिडनी समष्टिनि नङा होमबा जों सिडनी समष्टिनि भटार नङा होमबा एसेम्बलिया जोंना सिडनी नङा होमबा मैया मा घटना जाखोलै आइफोर आफाफोर आयै बहा थाबावनांगौ जाखो लासिंसिं सारा आसामाव सारा पृथिबियाव सिडनी समष्टिखौ ओरैबादि मिन्थिबाय दा बे ओरैबादि माने एमएलए खौ हरदों जाय एमएलए सिस्टेमनि खोथाखौबो बुजिया जाय मानसिया माने एसेम्बलियाव सेक्रेटारियेटआव थांनानै नगण्य मोनसे फर्मेलिटिसखौबो अबजार्भ खालामनो रोङा बे एमएलए खौ जों भट होदों आयै लाजिनानै दैयाव थब्ल'नांगौ ना हाग्रायाव थाखोमानांगौ जाखो जादोंना जायाखैलै जों सिडनी समष्टिनिब्रा आंबो सिडनी समष्टिनि सालाकाटि समष्टियालाय सिडनीनि जोबथारबाय नङा होमबा दा जोंनाव नै रिपर्टारफ्रा बेखौल' सोङो दा आंथ' होनदों बे जघन्य घटना बेबादि घटना जानो नाङामोन सिडनी समष्टिनि मानसिया बेबादि अहंखारि सेंग्राफोरखौ एमएलए माने दैथायहरनानै दिनै जों फस्थायबाय आरो सेकेन्ड टाइम बेबादि सेंग्रा अहंखारि मानसिया सिडनीनि जिथुनाखि गरिमा सिडनी समष्टिनि जिथुनाखि एसेम्बलिनि जिथुनाखि बुरुन्जि बे बुरुन्जियाव हांगार फुनग्रा बेबादि इउपिपिएलनि केन्डिडेटआ भट होला होननानै सालाकाटिया डिसिसन लाबाय होनना बुंदों लाजिनांगौब्रा सासे एमएलएआ बे एसेम्बलियाव जिरायनानै गेटआव थाग्रा अफिसारनि सासे हेन्डिकेपसो बावलै बेसोरा हेन्डिकेप मानसिखौनो सोबाबावबाय आयै मा जाखो जोंहा दा सिडनी समष्टिनि मानसि होननानै लानोबो लाजिथावथाव जाखोना जाबालै नालाय ओरैबादि बिसफोरा दाबो गन्दगल जानानै दं दा थाङै थुङै जा बुफ्रांबाय आंखौ माफ होदो खमा होदो बेबादि मानसिखौ जों भट होबाय आरो बेबादि मानसिनो भट होबाय आरो जोङो लासिंसिंनो असम्भब आरो बेराफारसेथिं मानसिफ्राथ' सैमा फाग्ला जाखाजोब्बायना बै दाख्लै आगस्टआव जोंहा सबार बसुमतारी बुंनाय बादि 7तम जन्मदिन बिथांमोना उत्सव खालामदों मोनबा जायगायाव उत्सव खालामदों पर्बतजरावबो खालामदों उदालगुरियावबो खालामदों जोंनि बे क'क्राझार चन्द्रपारायावबो खालामदों आरो हेड अफिसाव ओरै केक लालायनानै केक हास'लायदों आरोखि केक हालायदों बे गथ'फोर जन्म माने बार्थडेआव केक हाया होमबा बेबादि केक हालायलायथारदोंसै आरो बिसोरो दानिया मा जायो नोंसिनो लावथुथुब केकखौ जानोनो मानसियानो गैया गैयालै सानसे थादों केकआ राव फाग्लाबो बेखौ लिडारबो गैया जाहैनो आरो केडारबो गैया बेखौ जाहैनो
बे इउपिपिएल लासिंसो नोंसिनि लावदुम दुमखेखौ दानो दा बेलाय जोंनिब्लालाय माथो 1000जों जाजोबगौमोन जों नङा होमबा बिसिनावथ' गैया चन्द्रभागायाव लासिंसो 200 जायामोनलै 200 जनल' सेन्ट्रेल जन्मदिन पालन खालामनायाव इउपिपिएलनि जन्मदिनाव 200 मानसि गैया दाख्लै उदालगुरियाव इउपिपिएल जिल्ला कमिटि दानो मिटिं लेंदों दाना जिल्ला इउपिपिएलनि बिबान लानो थाखाय रावबो फाग्लायाबो थाङाखै दाना मिटिंआनो पस्टपन दाना जों फैलायबाय दाख्लै मुसलपुराव तामुलपुराव जोङो जेला मुसलपुराव जोङो माबाबाय माने मिटिं खालामहैबाय जोंना एकदम सकि पिकनिक स्पट हाजो खर' गंगार हाजो खाथियाव खुंहैबाय बेबादिनो सारिय'फाले दंफां गरम नालाय मानसियाथ' जोंना दोबै जाबायना दोबै नुबायना दाना बे मुसलपुरनि इएम राकेश बेखौथ' माबे रावजों बुजायनांगौ माबे रावजों नाम गासिबावनांगौथाय बे सैमा फाग्ला जाबायना बियो बे सैमा फाग्लाया सोरखौ अरनांगौ सोरखौबा अरफ्लांबाय दाना सोरखौ अरखो मिथिबाय बिपिएफखौनो अरफ्लांबाय मानसि बुथारग्रा बे पार्टि मानसि बुथारग्रा बे दोलोआव बिपिएफआ गैला जोबजोब्बाय 10 दिननि गेजेराव जोंनि इउपिपिएलआव हाजार बिपिएफनि कर्मियाबो जयेन लाहैसिगोन नोमा नोमफा आरो राकेशआ होनबावबाय मुसलपुर समस्तिया रेकर्ड खालामसै जोङो रेकर्ड खालामदों बे आंनि समस्तियाव बिपिएफ नागिरबाबो सासे मोननाय नङा होनबावबाय आयै बबेनि एथ' हेराव ओंखारखोलै बर' जाथियाव दानिया बिपिएफआ रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टिसो नङा होमबा इलेक्शन कमिसननि रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टिसो जोंबो लागायबाय दाना केस लागायदों जोंना दिफामासा केस लागायदों जोङो क'क्राझार कर्टआव जोङो चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटजों दानो जोङो केस रेजिस्टार खालामनानै क'क्राझार थानानि गेजेरजों बेखौ केस होबाय उदालगुरिया केस होबाय तामुलपुरा केस होबाय मुसलपुराव केस होबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआ भेलगावआवबो जोंना गसाइगावआवबो दहाय होबाय आरो जोंनि क'क्राझाराव केस होबाय आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ राजनितिक दोलोआबो मैया काजलगाव कर्टआव केसखौ होबाय नायलायसै दाना सोर बिसि गोथौनि नङा होमबा बिपिएफआनो बिसि गोथौनि ना बेखौ फार्टियानो मोनस्लाबनाय नङा बिसोरो नंगौना नङा दे नायलायसै बिदि बुंलाबायनो मोनो मानसिखौ एथ' अहंकार आरो बे अहंकारानो इउपिपिएलखौ फोजोबसिगोन